हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आरो मोजाङै थाबाय थानो हाथों आङो नोंथांमोननि मोनसे जायगा दिन्थिनो नागिरदों आरो बे जायगाया जाबाय ओरैबायदि डेन्जार ना नोंथांमोना मालाबा बेरायफैनो हागोन स्पेशली बियो चिरां डिस्ट्रिक्ट आरो बङाइगाव डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो दङ चिरांबो खावसे मा होनो बङाइगावबो खावसे बेफोरबायदि आरोना नोंथांमोना जायगाफोरखौ नाय बिराद मोजां आरोना गोबां बर'फोरा माने बहाय एलबामबो बानायखायो मा होनो बर'फोरा फैनानै एलबाम बानायफैयो बे जायगानि मुङानो जाहैबाय साफ्राकाटा लामा गुदियाव ओंखार नोंथांमोना मालाबा फैबानो नुखागोन लामाजों नांजाबखानायखा ओमफ्राय नोंथांमोना हाबाखैबाबो ओरैनो नोंसोरो बे हाइवेजोंल' नाहरो नाथाय सिङाव हाबफेराखै माबायदि आं नोंथांमोननो एसे जायगाफोरखौ दिन्थिनो आरोना दायो माबायदि बिराद बरिया आरोना जायगाफ्रा नायलांबाय था हाय जायगाफ्रा नैबेनो बहुद मोजां आरोना जेरैबो हाजो गोजा ओरै दुब्लि दं माइ दुब्लि ओमफ्राय ओरैजाय नै हाजो नैबे बिराद हाजो खुरख'नाय बे दानख'नाय आरोना नै बेनिफ्राय दै बोहैगासिनो हनै ओरैजाय नै हाजोआ नै मोजां ना गोसोखां जायगाया गोलैगोनलै आयौ सान्दुङा गोसाथार आं नोंथांमोननो दै बोहैनायखौ दिन्थिगासिनो दङ नायगोन दैया वाव पुर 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 खोलो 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 गुसु बाराव मिनिखैरो नोंनि मिनिनायजों बेसेदि समायदों बे दै बाज्रुमनाया आयौ सियो माथो नोंथांमोना मालाबा बेरायफैनो हागोन बे गुदियावनो आरो साहा बागानबो खाथि दंखायो साहा बागानावबो बेरायलांनो हागोन लोगोसे बेजों लोगोसे नै दै बाज्रुमनाय ओमफ्राय जायगाफ्रा बैजों गाखोनो हागोन आरो नोंसोर गाखोयोबा जायगाया मोजां